morning everyone, welcome back to my YouTube channel. आं दा क'क्राझार थांनो नागिरदों आरो ना आश्रमाव क'क्राझार पविलाग्रामाव थांसिगोन दिनै मामाजों आं थांसै हौवा दे समान दा बिथिंबो आंनो बाबाय लाबोगोन दे आप लाबोदों आप लाबोनाया बे बुं बुंनाया दाबियाव थांनो मैया गुवाहाटियाव नायदोंमोन आरो ना नागिरबाबो मोनासै ओमफ्राय माने वेस्ट बेंगलाव थांगोन आरो दा क'क्राझार थांग्रोनानै वेस्ट बेंगलाव थांसै आरो कलकातायाव थांनायनि खोथामोन कलकातायावबो लाबोनायाव एसे दिगदार जागोन नालाय ओंखायनो दा वेस्ट बेंगलाव नायहैनि बेहाय बहाबा अन्थाइ गोदान ना बानायनो शिबलिंग नांगौ जादों नालाय लिंग दा बेखौनो लायनो थांनो नागिरदों आरो ना आश्रमाव थांगारसै क'क्राझाराव बेनिफ्राय थांसै मन्दिर गोदान बानायदों नालाय मन्दिर गोदानखौबो नोंथांमोन देखायगोन आं नै धनिष्काया मोखां सुवाखै थादे मामा दे पाम जानो नों थांगोन सिखारथारदों गारि गाबनायजों थादे मामाजों दे मबाइल फैदो फै गोजांबाय इयो मामाजों थादो दे आं थां दे मोख्रेबलायो थादे मामा दे मामा थादो आं आप लाबोगोन दे नोंनो दे आप लाबोगोन दे बिदिथार खर'आवबो माबा सिथाबबाय औ मा सिथाबखो थान्दा नै बास नेगासिनो दं दा बड'लेण्डजों थांगोन नालाय फंबाय जिउमाखौ लोगो मोनलायबाय नै बेबो बेसारा साख्रि नागिर साख्रि इन्टारभिउ हैयोनो फर्थ ग्रेड ना थार्ड ग्रेड ना माबा थार्ड डिभिसन ना फर्थ डिभिसननि माबा हैयोनो बियो एग्जामखौ थार्ड क्लास एग्जाम थार्ड क्लास देग्लाय मोनसिगोन मोननायालाय थार्ड क्लास साख्रिखौ नागिरनोसै नोङो यस मावाबा उफाय गैयालै बेफोरखौनो मावसाबनानै जासाबला बायदो हिन्जाव लानांगौ ना ओरैनोबा माबा साख्रि गोनां गभार्नमेन्ट जब थानायखौल'सो नायो हिन्जावफ्रा नाया होमबा एबार नोंबो हिन्जाव मोनबाथाय जानला मोनला नायनांला एसे नार्स मावनाय बेफोरखौसो नायलाबायदो लोगोफ्रा नै हमदेर गाँव केर लगे या चौड़ा गिला कहाँ जाए लगे कोकराझार हमदेर भी कोकराझार जाए लगे बासों बड'लेण्डआव যাব ना बड'लेण्ड बासों टिकेट काटिছে माने लोगोफोर लोगो मोनदों आरो ना माबानि ओइथिंनिनो बिसोरो ओइ की लगे गाँवटा की गाँव सोनापुर केर लगे ओइटा चौड़ा गिला हमदेर गाँव केर सामने है आदर्श केर माने जोंनि आदर्श खाथियावनो आरो बिसिनाबो सनापुरनो ओइथिं ओरै माबाथिं हाजो माबा हादानथिं आरो सनापुर गामिया दा थांसै नै नेगासिनो दङ वाव गारिया मोनफैबाय जोंना बै नै ट्रेना दायो कर्णिगरसिमल' खारो नालाय इन्टारसिटि गुवाहाटि थांनायाबो बेनिफ्राय क'क्राझार थांनायाबो ओरैजाय बिजनिसिमल' खारोनो बेनिखायनो बड'लेण्डजों थांसै र' ओइलाय बड'लेण्ड फैबाय मिस्टार बड'लेण्ड राखेम गाखोनोसै दा बड'लेण्डआव गाव माथो खालिसो माथो एग्जाम हैग्राफ्रा नै बेयावनो गाखोनोसै दा सोलायखानांगोनसो जोंना नै माइकेल ब्र'आ बड'लेण्ड बासनि माबा जाबाय टिकेटमेन ना मा होनो काउन्टार आंनिया माबाखाबाय दा मैयानो फन हरनानै बुंहरखादों नोंबो थांगोन नामा अबेसिम टंला माबा डिमाकुसि टंला दे मोजां कंग्रेचुलेसन बेलेगाव ना मोजां होदो बाइकजों थांसै टिकेट लाबाय नै दायो माने मैयानो आङो बुकिं खालामहरखादोंमोन नालाय लोगोखासो नालाय माबायाबो जोंना टिकेट होग्राया माइकेला आसोला साख्रि मोनबाय बेहाय बियो बड'लेण्ड
बासनि माने टिकेट काउन्टाराव माने साख्रि मोनबाय माइकेला नै फैसायानो आजावबाबो आजावख'लायनो हायाखै सोरबाफोर सिख्लाफ्रा फसायोबा बुंहरखाद' हारसिं फैनो हागोन बिथांनाव हिनजाव गैया बिराद हेन्डसाम ना बेचारा हिनजाव लाबा एसे लिरनायफ्राव हेल्प होफानो हागौमोन ना नङा होमबा माइकेल एसे लिरनायफ्राव हेल्प होफानो हागौमोन ना नोंजों हिनजाव लानाय मोनबा होखारबावबाय नामा आयं नोंसो माने सिट वाइससो गाखोनांगौ नालाय दा नै लाबलायलायनाय गाखोगासिनो दं उदालगुरि मोनबाय दायो उदालगुरि टाउन लांदां लांदांथार उदालगुरिया दायो बारा टाइम जायाखै नालाय एग्जाम होनो फैसोदों मानसिफ्रा नै बड'लेण्ड बास दसे लाखिदों बेहाय सेन्टार मोनफैबाय नै एग्जाम होग्राफ्रा ओइ ब्र मोजां होदो एग्जाम होग्राफ्रा एग्जाम होग्राफ्रा तमाम ओ टिको ड्राइभारा जोंना बर'ना बड'लेण्ड बासनि ड्राइभार फाइनालि लोगोफोरा आं दा राबापारा पाहारदुलियाव मोनफैबाय आरोना आश्रमाव ओमफ्राय आं दा दुगैस्रां लोबस्रां दा दसेनो रेस्ट लानोसै मन्दिरा बानायगासिनो दं होननानै सिगाङाव बेहाय मन्दिर दंखायोमोन नालाय फुराना ओमफ्राय दा माने गोदान बानायबाय आरो गिदिर बानायगासिनो दं दा मिस्ट्रिफ्रा खामानि मावगासिनो थाबैनो माबा खालामगोन ओइ अपेनिं खालामसिगोन शिवरात्रिनि सिगां फेब्रुवारियावथ' शिवरात्रि फुजा दं नालाय नै जागासिनो दा बानायगासिनो दं सिंथिं हाबनि आं र' मिस्ट्रि दाया नै बानायगासिनो दादा केटेरपुरा কৰি আছে এইটো কামটো ইয়াতে দেড় মাহ হ'ল না অঁ আপুনি কি হেড মিস্ত্ৰী অঁ কেইজন আছে যোগালী মিস্ত্ৰী লেভেল 5জন অঁ ইয়াতে ন ঘৰ না বেলেগত বাহিৰত অঁ ভালে বনাই আছে দে नैथिंबो बानायगासिनो दं प्लास्टार होनो दंबावो नै खावसे बिराद गिदिर जाबाय दा मोजां जाबाय नै पाँचजन মিহি কাম ন এইটো মডেল বনাই আছে ইয়াতে बिराद गोजौ जाबाय आरोना मन्दिरा नै गोजौआव एसे दंबावो खामानि ओमफ्राय बिथिं माखासे प्लास्टार होनो दंबावो नैबेहाय गोजौआव खावसे प्लास्टार होजोब्बाय नायनानै लादो नोंथांमोना नै बेहायबो टाइल्स साइल्स लगायनो दंबावो सिङाव प्लास्टार मारिनो दंबावो राब धालाय खामानि दंबावो आरो अपेनिं जाबा नोंथांमोननो खिथागोन आङो अपेनिं जाबा बेहाय फुजा जागोन फुजा खालामनानै बेखौ अपेनिं खालामगोन आरो बेनो आश्रमा
राबापारा पाहारतुलियाव दंफैयो आं दा ओइथिं नै आनैमोना सिला सिबगासिनो दङ आनै मा खबर मोजां दरंआव नुहैसिगोन नोंखो दरंआव नुहैसिगोन दा औ दे माबायदि नांखो एबार मन्दिरखौ मोजां नुदों ने आंबो फैनानै बिराद गोजोन फैदों नै माने स्रां स्रां बिराद मोजां जाबाय आरो आगोलनिफ्राय साबसिन बानायदों औ नांखागौ औ स्रां स्रांनो अराय सम गोजोर जानानै औ थाबाय एकदमबारे बिराद समायना सिरु सिथायनि ना बियो जुग जुग दा सोरबाफोर नुवाखैबा नायनानै लादो नै जागासिनो दङ दायो कमप्लिट जाथ'वाखै डिसेम्बरनि 12 थारिखमोन नामाथाय अपेनिं खालामगोना डिसेम्बरनि 12 थारिखआव सोर सोर फैनो गोसो फैबानो जाबाय अपेनिं खालामनो बारा गोबाव गैला मास मोनसेनि एसे बारा दंबावो मास मोनसे 15 दिनसो दंबावो आरो 1.5 माससो दंबावो डिसेम्बरनि 12 थारिखआव अपेनिं जागोन नैबेहाय आरो माबा बानायनो दंबावो बेहाय मोननै नैबेहायबो माने माबा बानायबावगोन आरो मा होनोथाय बेखौ मोसौ ओमफ्राय माबा मोसा बानायो अ आइनि आफानि बाहन आरो आंबो बारा मोजां मिथिजोबा नालाय नै आनैमोनहा मिथियो नालाय ओंखायनो खिथाबाय नै बेबायदि आरो बेबायदि बानायगोन नै नैबेलाय बेबायदि बानायगोन आरो नैबे मोसा बिदि बानायनांगौ नैबे माने माबा होग्रा बियो दिक्षा होग्रा बियो मन्दिरा ओमफ्राय नैबिथिं जोंहा आइ बिमा गुरुखौ नैबेहाय माबानाय जादों आरोना बेहाय दोननाय जादों गैला नालाय आइया डेथ जाबाय हरिओम बेनो आरो नै नायनो हागोन नोंथांमोना जोनोम जानाय ओमफ्राय थैनाय मायथाइखौ लिरनाय दङ जोनोम जानाया 1 तारिख जानुवारिनि 1948आव जादोंमोन थैनाया ओमफ्राय 1 तारिख आगष्टनि 2022 बेनो राबापारा पाहारतुलि फकिराग्राम क'क्राझार डिस्ट्रिक्ट बेनोमोन आरो आइया बेयावनो दं आरो दा आफागुरुआ माने क'क्राझारावसो दंहैयो नालाय दा गाबोन जों वेस्ट बेंगल थांनायनि खोथा दङ गाबोन वेस्ट बेंगल थांनांगौ बिनि थाखायनो फैनाय जादों आरो आं दा नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना जोबजासे आं माने देखायनो नाजागोन आरो अपेनिं जाबा आरो नोंथांमोना आंनि भिडिअ'आव बिदिनो शिवरात्रि फुजा जायोना बेहायबो भिडिअ नुखादों जानांगौ सिगांनि भिडिअफ्राव गोबां मानसि जायो बेहाय भर्टिक जाजोबो जोंनि आर्यरिसि सनातन धोरोमनि भक्त बक्रानि गोजान गोजान जायगानि फैयो आरो बिथिं जोंहा सिजौसा सिरसानिबो दं कार्बि आंलं दं ओरै बङाइगाव बिजनि बरपेटा दरं माने जोंनि बे माबायाबो ओइ मा होनगोन बेखौ उदालगुरिखौ सिगाङाव दरं होनोमोन नालाय दा उदालगुरिनिबो फैयो गोजान गोजाननि दं आरो आं जायगाफोरखौ मिथिजोबा ओरै दुब्रिथिंबो दङ दाब दाब जायगानि बेहाय माने जमा जायो आरो बेहाय शिवरात्रि फुजायाव ओमफ्राय गाव गावबागाव जायगायावबो होयो गाव गावबागाव जायगायावबो माने माबा दं नालाय मन्दिर दं नालाय आश्रमफोर दं नालाय होमबाबो बेहाय बांसिन मानसि जायो आरो क'क्राझार फकिराग्रामाव नैबे जैग'सालि नैबेहाय जैग' होयो नैबेनो जैग' होग्राया आं दा फकिराग्राम जांसनाव माने फकिराग्राम माबायाव टाउनाव एसे बाजार खालामनो होनना फैदों आरोना नै मोनाहांबाय फकिराग्राम स्टेसन ओरैजाय फकिराग्राम स्टेसनजों थांबानो तमाम मानसि नैबेहाय मिस्टि लाबाय दा मिस्टि मनायाव लाबाय आं दा नै माखासे लाबावनांगौ दंबावो फकिराग्रामनि मिस्टि दखान फकिरा बाजाराव फैदों आं दा नै फकिरा माने एसे मोनाहांबाय नालाय खोमसि खोमसि नुहांबाय दा मार्केट खालामनो फैदो आरो आं दा फिथाइ सामथाइ लाखियो र' फुजानि माबा मालफग थालिरानो बेसेबांथाय मालफगा नैबे मालफग थालिर खुदा कलकता बारा मोजां नुवाखै माथो थालिर ओरैबो दं थालिर ओरै फुरा माने फिथाइ सामथाइ बाजार आरो बियो हा
অঁ মালভোগ কত হা দুটা 10 ডাঙৰ ডাঙৰ নহয় দেখোন ন সৰু সৰু